3 go start मोजां मोनदों नोंबो 1 2 3 go start बेरे दं नो dia masih udah bisa kelam udah bisa kelam nah maaf sudah ada जोङो हेपि दिवालीनि थालिर गायनोसै ओमफ्राय थालिर दाननो फैदों ओमफ्राय बेरे दङ नो बहाबा नागिरना लानि बेरेखौ नाबा जोजाबा हेपि दिवालीया माने एखेबारे साबना राखला हे मानसि गोजौआव थाखोसे गाहायाव थाखोसे नायलाय मादि सानदो अ आबिया नायलाय जे गफुरनो खारोना हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै आं बारियावहाय दङ बारियाव मानो दङ आं बेखौ दा खोन्थानोसै आङो गिबियावनो बुंग्रोनोसै हेपि दिवाली लोगोफोर हेपि दिवाली माने आं मानो बारियाव दङ दाना बेखौ खोन्थानोसै दिवालीयाथ' सफैबाय आं बुंदोंमोन ना लोखि फुजानि भिडिअ बानायनाय समावहाय दिवालीयावबो जाहा बेबायदिनो फुजा खालामो दिवालीयावबो जाहा बेबायदिनो फुजा खालामो होननानै बुंदोंमोन ना ओमफ्राय नै दिवालीयाथ' सफैबायना ओमफ्राय फुजाखौ खालामसिगोन ओमफ्राय माबायदि फुजा खालामो माबायदि साजायो बेखौनो एसे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांलायनोसै ओमफ्राय नैबे बारियावहाय थालिर लांनो फैदों मुथुजों आंजों मुथुआ थालिर दानगासिनो ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो भिडिअखौ नायलांबाय थादो अब्लालाय आं भिडिअखौ जागायलांसै थालिर दाननायनिफ्राय जागायलांसै फुजायाथ' मोनायावसो जागोन ना खोमसि जालायसिगोन दिनैबो दानखांबाय दासो उन्दुना सिखारनायमोनलै बोरैबा मोनसोदो सान्दुङा नै बारियावहाय आङो थालिर दाननायखौ नेगासिनो जाहा मुथुआ दाबो दानखाङाखै मोनसेल' गायनोसै न' मोनसेल' गायनोसै दा गोगोम लाखाबाय लोखि फुजायावथ' थालिरखौ मोननै गायदोंमोन जोंहा ओमफ्राय दा माबायावहाय दिवालीयावहाय मोनसेल' गायनोसैनो मोनसेल' गायब्लाबो जायोनो बेखायनो मोनसेल' गायनोसैनो मोनसेल'खौनो साजायनोसै आरोना आंना भिडिअ बानायब्ला जाला माला रायलायखायो न' माने आङो एसेबां स्टेन्डार्ड रायलाया आं स्टेन्डार्डबो रायलायनो रोंखाया अबेसे ओमफ्राय जाला माला रायलायनानै बिराद मोजां मोनो आङो बेखायनो मा होनगोन दा फोरो नै जाहा मुथुआ थालिरखौ लाबोबाय गोलोर नङा हा गिदिर मानिथ' गानलेर गैया गानलेर बिराद मोजां नायनांगौ बा मुथुनो खोजि बोरैबा नुखाबाय बोरैबा बिराद गोलोर बाननाय बायदि नुदों गोलोरखाब्रा इमान गिदिर मानथ' लामाफोरा बिराद हाद्रि जानानै नै फुलफोरा एकदम कारेन्ट दं माथो कारेन्ट दङ बिलाइफोरानो नै लामानि हाद्रि नांनानै जा बोरैबा लेथ्रा जाजोब्बाय फुरला फुरलि दिनै बाजार न' गेजेरावसो इयावसो गायनांसिगोन न' मुथु हाय गाबोननिफ्राय साजायनांगौ आरो बेखौथ' जावना गायनांसिगोन माथो मा थांखो नैबेयावहाय दोगोन थालिरखौ माने बेखौ जावलायलायला आरो जावालासिनो बे माबाजों दोगोन न' बैयो मा होनो बेखौ बेयाव ओमफ्राय दोनोसै आरोना हाबगोन ना बे मा थांनो दे नायलाय जाहा माबाया मुथुआ मासे बिजि मिथिया नुवाखैनो आं थांनायखौनो दासो थांनायमोन थोरै फैफिनलायबाय आहा जुवा न' ब्रह्मचारि नांलायगौ नो
नै ओमफ्रायो थालिरखौ बिदि सोनानै होबाय थाखाबायबो दां माहाय दोस्लेंना होदो माहा खानो बबेयाव गन दोना होदो हे मानसि हाय मा थांनाय हा रोङालै बे मुथुआ रोङालै बे मुथुआ जाथारा नै जाहा मुथुनि थालिर गायनायखौ नायलाय लोगोफोर जाबाय सिदा जाबाय नै थालिर गायनाया माने बारा सिदा जायाखैमोन ओमफ्राय बेबायदि गन दोख्लिंना होबाय आरोना मुथु गोरोंखा न' मुथु नोङो जेरावबो आखा फाखा सिदा जाबाय थालिरा दे जाबाय ओइखौ दोलायदो गनखौ दोलायदो हरखेदे मोजाङै दो नोंसोर मानो खारखबाय थादों गारि फैनायखौ नुवाखै गारि फैनायखौ माहाय गोजौ माहाय लांबा गोजौ मानसि नै जाहा हेपि दिवालीनि देलायबाय हि मानसिया टपि गानबाय जाहा सानैदो देलायबाय फुजा खालामसै न नै सोर बेलाय राबोन राजा बाबा हाय नै जोङो लामायाव साजायनायखौ नायगासिनो जों सानैया मा Happy Diwali गोसा बुंरा Happy Diwali नै जोंहानि दिवालीनि साजायनाया जाहांबाय जाबावनांगौ दंबावो एसे दंबावो जाहा मुथा जगार खालामगासिनो माने जाजोबाखै आरोना ओमफ्रायो नायलांबाय थादो साजायनाया आद्रा दंबावो फिनिशिंआव माबायदि जाहैयो नायलांदो जोंहा नै माबानि दिवालीनि बम गावनो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय आङो दिवालीयाव ओरैबायदि मोजां देलायगोन होननानै सानदोंमोन ओमफ्राय नै आं मा अबस्थायाव दं माने देलायनोनो गोसो जायाखै आरोना आं मानोबा माखौबा खालामगोन माखौबा इदि मावगोन होननानै गोबावनिफ्राय सानना दोनखाबा आंना जास्राया बेनिखायनो आङो एबारनिफ्राय गोबावनिफ्राय साननानै दोनखाला नै डाइरेक्ट एक्सन आरो आंथ' दिवालीयाव बिराद मोजां देलायगोन सानदोंमोन लोखि फुजानिख्रुइ बिराद मोजां देलायगोन बिराद मोजां साजायगोन होननानै सानदोंमोन खिन्थु मा होनगोन देलायनायाथ' नै देलायथारासै लोखि फुजानिख्रुइ जासिनिसो जाबाय आरोना जासिनिसो हाय Bener. Happy Diwali. Mama nangga. Ayo sana. Happy Diwali. Happy Diwali.
सानैल' जाबाय बा नै लोगोफोर माने जोंहानि दिवालीनि प्रग्रामाथ' मोनायावनो जाखायो नालाय लोखि फुजानि जों एखे जाबाय आरोना ओमफ्राय मुथुनुखौ जा गाहाय नुदोंलै माङाय गोजौथालाय गोजौथा ओमफ्राय नै सार्चलाइट लालायलायनानै भिडिअ बानायदों सार्चलाइटखौ गाहायाव दोननानै लादों ओमफ्राय मुथुआ माखौबा बुंगोन नामाथाय हेपि दिवाली टु अल गासैबो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम दिवालीनि गाहाम हास्थायनाय बावहरनाय जाबाय थेंक इउ हेपि दिवाली बाय बाय आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोना खोन्थाहरलायलायदो जोंहानि साजायनायखौ माबादि नुखो माने थालिराबो फांसेल'सो जाबाय लोखि फुजायावथ' फांनै गायदोंमोन ओमफ्राय बेयावबो आयाव गानलेरा मानसि गिदिर इले माबायानो फैबायदां कालिया लोगोफोर थालिर बिफाङावथ' गानलेर थायोना ओमफ्राय गानलेरानो जा गिदिर दंखायो नायनो हायाखै आङो अब्लाबो माने नै बेफोरखौ देखायनो थाखाय आङो थाथाबथारबाय आरोना ओमफ्राय जोंहानि साजायनायखौ नायनानै माबादि नुखो खोन्थाहरलायलायदो सिम्पोल साजायबाय नै